धेमाजि गोगामुग हालामनि बरदल गुदि बर' थुनलाइ आफादा 22 सेप्तेम्बर बर' साहित्य सभा मुंख्लं सान फालिदों। लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 10 नभेम्बरखौ गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जाबाय होननानै फोरमायदों बर' दल गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि राजकुमार बसुमतारी बिथाङा। बे बुब्लियावनो बरदल गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मुस्रि निरन ब्रह्म बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 10 नभेम्बरखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय साखाफारा जादों होननानैबो बिथाङा फोरमायथिबावदों। धेमाजि जिल्ला गोगामुग हालामनि बरदल गुदि बर' थुनलाइ आफादा 22 सेप्तेम्बर बर' साहित्य सभा मुंख्लं सान फालिदों। लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 10 नभेम्बरखौ गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जाबाय होननानै फोरमायदों बरदल गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि राजकुमार बसुमतारी बिथाङा। धेमाजिनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा 28 सेप्तेम्बर जिथुनिखि मुंख्लं सान बै मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया जाबाय जोंनिया बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 42थि बोसोरसालि जथुम्मा देग्लाय थार मिटिं जागोन। बे थार मिटिंआव जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानानै जों सावरायनाय जादों। बे हाबाफारिफोरा जाबाय जोङो 4 सेप्तेम्बरावनो जों माखासे बानजाय आफाद दाना होनाय जादों। बे बानजाय आफादनि दालाय आफादफोरनि जेसेबांनाखि मावनाय दावगालांनाय आरो मावनांगौ थानाय बेफोरखौ जों मोजां बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो माखासे सोद्रोमा बिथांमोनहा फैदोंमोन। बे फैनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय मिन्थिना मोनबायदि जोङो फैगौ खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माजों जिथुनिखि खुंनो गोनां आरो बेवहाय जोंनिया 10 नभेम्बर थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों बोसोरफ्रामबो खुंफानाय जायो। दा बेवहाय जोंनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारिखौबो माखासे सावरायनाय जादों। सावरायनाया बेनो जाहैबाय जोङो फैगौ जिथुनिखि खुंगा 42थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मायाव जोङो सोरखौ आलासि महरै लिंहरनाय जागोन दा बेखौ दिनै गेबेंनो सावरायनाय जादों। दा बेखौ लानानैबो दिनै हाबाफारिखौ जोङो सावरायमेलाव सावरायनाया दानि थासारि जि आबहावानि जायगानि आबहावानि सोमोन्दै जि माने समाज बेरेखा हाबाफोरखौ जों गोबां नुनो मोनो। बिनि दफादारि आफादफोरा नामा जोंनि बर'नि आच्छा थिगानो जोङो माने बेखौ नै दिनैनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारियाव मोनसे जायगा मोन्दों। बे जाहैबाय जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बर' गामिफ्राव माखासे जिखिनि लाइमोन दावगाफुनाय सेंग्रा सिख्ला बै सेंग्रा सिख्लाफ्रा मा जाहैबाय समाजनि जिथुनिखि खामानियाव हेंथा होनाय जादों। बेफोर जाहैबाय माखासे गाज्रि आखु देखायदों। बे आखुफ्रानो जाहैबाय माखासे लोंला जाला जिखुनु फेग्रा मुवा लानानै आरो माखासे बिदिनो खालायनाय जायो। दा बे खालायनायखौनो जोङो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों थांखि लानाया बेनोदि जोंनि बर' हारिनि जिथुनिखि माहारियारि आफादफोर बै माहारियारि आफादफोरखौ जोङो लिंथुमनानै जोङो माने बेखौनो मेसेज होनो सानदों, बेखौनो मिथिसार होनो सानदों जे जोङो फैगौ 3 अक्ट'बराव जोङो माबानाय जागोन, मिटिं लिंनाय जागोन। मिटिं लिंनायनि गेजेरजों जोङो जिथुनिखि माहारियारि आफाद बेखौ गासैबो खावलायगोन आरो लिंहरनानै जाहाथे जोंनि लाइमोन जिथुनिखि बर'फोर दङ बेफोर जाहाथे बेफोरनिफ्राय जिथुनिखि फेग्रा मुवा बा बायदिसिना गाज्रि आखल आखु दिन्थिनाय गासै नोंथांमोननि बर' रादाबगिरि बिथांमोननिफ्राय आंनि गोजोननाय खुलुमनाय सिबिबाय जोंनि बर' साहित्य सभानि जानानै। दिनै 40नि जिथु मुंख्लं सान जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादावल' फालियाखै सारा आसामावनो आरो आसामनि बाहेरायाव जि जायगायाव बर'फोर दं बे मुंख्लं सानखौ फालिदों। जोंबो दिनै गाजा गोमजायै फालिदों आरो जों बाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों सावरायनाय जथुम्माबो लादों। दिनैनि सावरायनायनि गेजेरजों माखासे जोंनि ओनसोलनि जिथु आबहावानि सोमोन्दैबो सावरायदों जों। लोगोसे फैगोन जोंनि बर' थुनलाइ जोनोम सान 16 नभेम्बर बे 10 नभेम्बरनि सोमोन्दैबो जों सावरायदों। बेखौ गाजा गोमजायै जिथु जोंनि बडि टार्मिनिं दं खुब बालिगाव गगामुआव जों गाजा गोमजायै फालिनो थांखि लादों। जों सानदों बयनिबो रायजो राजानि मदद मोनोब्ला खोब गाजा गोमजायै मोजां जोंनि बै 16 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सानखौ फालिनो हागोन। दिनै जेरैबायदि मुंख्लं सानाव फैनानै मोजां दैदेनगिरिफ्रा
फरायसानियानो जा कलेज लेभेलनियानो जा जाय बिथांमोना फैना मोजां मोजां बोसोन होफैदों निस्सय बिदि मोजां मोजां बोसोन होनानै जोंनि खामानिखौ मावलांनो हायोबा निस्सय जोंनि बर' हारिनि माबाया जौगालांगोन आरो जोंनि हारिनि जिथु समाज सोदांनाय हयथ' बेखौ सोदांलांनायाव जेबो हेम्पार गोलैनाय नङा होननानै आं सानदों आरो जिहेतु सार जोङो दिनैनि नोंथांमोननि सावरायलायनायाव जों नुनो मोनो समाज बेरेखा हाबाफारि मावनाय जिखिनि जोंनि लाइमोनफ्रा बेनि सायाव बबेबा बर' थुनलाइ आफाद एबा बर' फरायसा आफाद बबेबा माहारियारि आफादफ्रा थालांदों नामा समाज सिबिनायाव एबा एवारनेस खालामनायाव थालांदों नामा नोंथांमोनखौ सावरायनायखौ जों जायगा लानायखौ जों नुनो मोनो बेनि सायाव जों किसुमान माबायाव नुदों जिथु जोंनि किसुमान सावरायलायनायनि गेजेराव करेक्टआ गैया जादों अब्ला जों दिनै थांखि लादों समाज सोदांनायनि सायाव दानि जिथु परिबेस बेखौ जों सोदांनायनि सायाव जों दिनै बेफोर गासैखौबो सोदांनायाव जों गुथै हारिमारि जोंनि बर' हारिनि जिथु गौथुमफोर दं हारिमारि गौथुमफोर दं गासैखौबो ज' खौसे जानानै जों फैगोन 3 अक्ट'बराव जों सावरायनो लादों आरो एबसु आबोब इउबिपिएल माबा इउबिपिएलानो जा इउबिपिअ आबोब ओरै एक्स एनडिएफबि एक्स बिएलटि गुथै आफादगिरिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै बा फोरोंगिरि आफाद जयै खौसे जों सावरायनो लादों बे सावरायनायनि गेजेरजों गामि गामि लिफलेट हगारगोन जों बेनि सोमोन्दै हयथ' प्रयजन जायोबा गामि गामि थांनानै जों माखासे सोदांनाय हाबाफोरखौ साहित्य एबसु गासै बर' हारिमुवारि गौथुमफोरजों लोगो नांनानै जों ज' सावरायलायनायजों माखासे सोदांनायनि हाबाफारिखौ लादों आरो दा फैबाय थानाय 16 नभेम्बर जोंनि गोथार बर' थुनलाइ सान बेजों लोगोसे बे फरायसाफोरखौ माबाफोर खावलायनो सानदों नामा जों खावलायनो सानदों जाहाथे बर' फरायसाफ्रा आगुनिफ्राय जोंनि आखान्थि मावथिफोर हयथ' बर' फरायसाफ्रा खोब फैनानै लैहोरै फैगोन आं सानदों जिथु बै 16 नभेम्बरनि किसुमान माबाखौ नुनानै हयथ' बर' फरायसाफ्रा एसे जौगानाय माबायाव फैगोन माखासे जोंनि जिथु मावनाय हाबाफारि बेखौ नुनानै एसेबाबो जोंबो ओरै मावनाया मोजां जागोन बे मोनसे माबाखौ लाबोनो सानदों आरो जों थारमाने सिन्था सरसा खालामदों जों थांखिखौ लादों आरो हाया जों नाजाबाय थादों आरो जों दा बानजाय आफादखौ जों साबायखर बावनांगोन बिथांमोना खोब मैखोमै थाबायगासिनो दं जोंनि बे फैगौ 16 नभेम्बरखौ गाजा गोमजायै मोजाङै खुंफुंनो थाखाय जों बेयाव माने सेन्ट्रेल गौथुमनिबो मासे बिबानगिरिजों आलासि महरै लिंहरनो सानदों बिदिनो मोजां जों सोद्रोमा बा जोंनि बुद्धिजीबिफोरखौ लिंहरनानै जों थांखि लादों आरो दिनै बेखिनियानो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय आंनि मुङा थरेना कृतिका बर' मिस्टार एन्ड मिस किड्स बरमा बाक्सानि सिजन 2 नि विनारमोन आरो नैबे सिजन 3 फैगासिनो दं नोंथांमोना जाय इन्टारेस्टेड दं बेयाव बाहागो लानो हायो नोंथांमोनखौ बे सिजन 3 आव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय खुलुमबाय आंनि मुङा सुरजित देउरि आं सिजन 1 मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सानि विनारमोन एबार सिजन 3 आव मुनदेउरिजों अर्गेनाइजार हिसाबै दंफायो एबार सिजन 3 नि अडिशना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ एबारनि सिजन 3 नि अडिशनखौ जोङो थाबैनो दाब जायगायाव खुंनो लादों जायगाफोरा जाबाय टिहु पाठशाला गरेसर तामुलपुर बरमा ओमफ्राय मुसलपुर आरो क'क्राझाराव एबारनि अडिशनखौ जोङो मोननै रोखोमै लानाय जागोन अनलाइन आरो अफलाइनाव इन्टारेस्टेड पार्टिसिपेन्ट्सफोरखौ आं अडिशनाव पार्ट लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय गोजोन নমস্কাৰ মই মুন দেউৰী মিষ্টাৰ মিছ এণ্ড কিডছ বৰমা বাক্সা ফেশ্বন শ্ব'ৰ অৰ্গেনাইজাৰ হয় মিষ্টাৰ মিছ এণ্ড কিডছ বৰমা বাক্সা ছিজন 1 ছিজন 2 বহুত ভালে ছাকচেছফুল হৈ গৈছে মিষ্টাৰ এণ্ড মিছ বৰমা বাক্সাৰ আপোনালোকৰ মাজত ছিজন 3 আহি আছে যিখিনি পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰে যিখিনি কণ্টেষ্টেণ্টে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰে আপোনালোকে আমাৰ লগত কণ্টেক্ট কৰিব পাৰে এবাৰ ছিজন 3 আমি অডিশ্যন অসমৰ বিভিন্ন ঠাইত লোৱা হ'ব আৰু যোন ঠাইত অডিশ্যন অফলাইন ল'ব নোৱাৰিম আমি এইখিনিৰ পৰা আমি অনলাইন অডিশ্যন লোৱা হ'ব আপোনালোকৰ মাজত অডিশ্যন আহি আছে অডিশ্যন হ'ব আপোনাৰ টিহু পাঠশালা কোকৰাঝাৰ মুছলপুৰ তামুলপুৰ গড়েশ্বৰ আৰু যোন ঠাইত অডিশ্যন আমি ল'ব নোৱাৰিম এই ঠাইবিলাকৰ আমি অনলাইন অডিশ্যন লোৱা হ'ব আপোনালোকে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব আপোনালোকে এইখন শ্ব'ত পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ স্ক্ৰীনত নাম্বাৰ দিয়া আছে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে ইণ্টাৰেষ্ট থাকিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব ধন্যবাদ बे जोंनि सिजन 3 नि विनार्सफोरनो कैश प्राइज होनाय जागोन आरो कैश प्राइजजों लोगोसे पर्टफलियो फट'शूट थागोन मेगाजिन शूट थागोन आरो अफिशियल भिडिअ शूट थागोन आरो
Mr. Miss and Kids Boroma Baksa উইনাৰ্ছৰ বাবে কেছ প্ৰাইজ কেলেণ্ডাৰ শ্বুট মেগাজিন শ্বুট ফটো শ্বুট আৰু অফিচিয়েল ভিডিঅ' শ্বুট থাকিব আশা কৰোঁ আপোনালোকে আমাৰ এইখন শ্বুট পাৰ্টিচিপেট কৰিব ধন্যবাদ खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजि देउरि आं बे बरमा मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सा जितु सिजन 3 नि श' जानो गोनां बेयाव जों सानैबो ग्रुमार हिसाबै पार्ट लानो नागिरदों इन्टारेस्टेड केन्डिडेट्सफोरा अडिशनाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों रिक्वेस्ट खालामबाय खुलुमबाय आंनि मुङा ताबिता देउरि एबारनि बे मिस्टार एन्ड मिस बरमा सिजन 3 आव अफिसियेल ग्रुमार हिसाबै दं So, as a groomer, आं नोंथांमोनखौ जायफोरा इन्टारेस्टेड दं बेयाव अडिशन होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों